রিজাল্ট ভাল নহলে যে স্কুলটো মানে ক্লোজ করে দিম কিবা করে দিম ইয়ার কিয় কব লাগা হয়েছে प्रमोद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन बिटिसिनि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपिआबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जा सुपार 50 होनदों बे सुपार 50आ प्रमोद बर' बानायाखै इउपिपिएल बानायाखै नोंथांमोना मोजाङै बेखौ हगारनानै हो खाम्फा बरगयारि बानायदों हाग्रामा महिलानि दिनाव बिजेपिआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै जोंनि बिजेपिआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै जोंनि ना आं मोनजायैखायनो आं ओंखारबोबाय आं मोनजायैखाय ओंखारबोबाय मोनजानायफ्रा थाबाय जायफ्रा गोदान मोनजादों हाबहैबाय बिश्वजित सारा सुबिदा बादि नामा मोनजाबासो थायो मोनजायाबा थाया नामा चन्दन आरो खाम्फाया बिजेपिजों मानो सुबिदा होजायाखै बिथांमोननि बेकग्राउन्डआ जोबोद माखासे गाज्रि जानो हागौ पार्सनेलि बिनि थाखायनो हेमन्तआ बुजिखानानै बिथांमोनखौ बिजेपिआव जयेन खालायालासिनो प्रमोद बर'नोसो जालदाब गारनानै प्रमोद बर'खौ नों 1 कौटि हो बिसोरनो माखासेखौ मोख्रा बायदि थगायदो बेबायदि जानांगौ मालाबाबो प्रमोद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय बिश्वजित सारा मा बुंखो जायफोर मोनजादों थांदों जायफोर मोनजायाखै ओंखारबोदों थाखा फैसानि थाखायसो पार्टिखौ सोलायो नामा थाखा फैसा मोनोबासो पार्टिखौ सोलायो नामा खामानि मावनो थाखाय जाय रायजो राजाफ्रा सोरखौबा एमएलए सोरखौबा एमपि सोरखौबा गुबुन गुबुन माखासे बिबानाव दैथायहरो रायजो राजाफ्रा खामानि मावनो थाखाय लोगोसे आं दिनै आंनि चेनेलाव आं बुंगोन बिश्वजित सारा जेरैबायदि बुंदों चन्दन सार आरो खाम्फा सार बिजेपिआव हाबनो थाखाय जोबोद आसा थाबाय मानो होनोबा सान हर प्रमोद बर'खौ बुंदोंमोन इउपिपिएलखौ बुंदोंमोन इउपिपिएल पार्टिया जोबोद माइनास पइन्ट प्रमोद बर'नि खामानि मावनाया मोनफ्रोमबो माइनास पइन्ट नाथाय हर सान बखिनानै प्रमोद बर'नि खाथियावनो इउपिपिएलनि खाथियावनो आथिं हमहैनांबाय जानांगौ बिजेपिजों हाबनो थाखाय माखासे सुबिदा लादोंमोन नाथाय बिजेपिआ बा हेमन्त सारा बिथांमोननि बेकग्राउन्डखौ स्पष्ट मोनथिखायो जानो हागौ थांनाय एमपि इलेक्शनाव खाम्फा सारा सोरनि थाखाय भटखौ मोनदों खाम्फा सारनि बेकग्राउन्डखौ बिजेपिनि साफ्रोमबो मानसिफ्रा मोनथिखायो जानो हागौ बा हेमन्तआ मोनथिखायो जानो हागौ पार्सनेलि जोंनि खोनानो मोननाय मथे चन्दननि खाम्फानि बेकग्राउन्डआ जोबोद गाज्रि थांनाय इलेक्शनफ्राव हाग्रामा महिलारि सारनि हेफाजाब मदद आरो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानैसो खाम्फानि जिखिनि भट मोनदों बा चन्दननि जिखिनि भट मोनदों बेफोरखौ स्पष्ट बिजेपिआ मोनथिखायो बिनि थाखायनो चन्दन आरो खाम्फाखौ बिजेपिआव मानो हाबनो सुबिदा लादोंबाबो प्रमोद बर'जोंसो मानो दैथायहरजाखो इउपिपिएलजों मानो दैथायहरजाखो जोबोद लाजिथावना प्रमोद बर'खौ हेमन्त सारा बुंहरदों जानो हागौ बे चन्दन खाम्फानो 1 करोड़ बा 2 करोड़ होग्रोदो उननिखौ मोख्रा थगायनायनि थगायदो बेबायदि बुंदोंबो जानो हागौ चन्दन आरो खाम्फाखौ बिजेपिआ गावसिनि पार्टियाव जयेन खालायोबा बिजेपिआ मा माइनास जानो हागौ स्पष्ट हेमन्तआ बुजिखायो प्रमोद बर'नि अभार स्मार्ट आरो इउपिपिएलनि अभार स्मार्टआ बारा स्ट्रं बारा खारा ख्रों आयेनबा बे आयेना स्ट्रंबा बारा गोबाव अभार स्मार्टबा माखासे ख्रों खामिया सान्दुं गोसाजों बायस'यो अभार गुनाखौ बोनानै खायोबा गुनायाबो जयो नङा होमबा थिग बेबायदि हेमन्तआ बुजिखानानै हाग्रामा महिलारि सारनि माखासे पुलिसिखौ हेमन्तआ बुजिखायो जानो हागौ उफाय गैया प्रमोद बर' आरो इउपिपिएलनि माखासे बाथ्रा बुंनायफोरनि थाखाय बै समाव हाग्रामा महिलारि सारा रावखौबो सुबिदा होआखैमोन गुबुन हारिफोरखौ सोरबा एमएलए सोरबा एमपि सोरबा एमसिएलएफोरखौ गुबुन हारिफोरखौ बारा सुबिदा मानो होआखैमोन दा उफाय गैया
सोरबा बांगालखौबो केन्डिडेट होनो गोनां जानो हागौ, सोरबा सावथालखौबो होनो गोनां जानो हागौ, सोरबा बाङालिखौबो होनो गोनां जानो हागौ, सोरबा राजबंशीखौबो होनो गोनां जानो हागौ, सोरबा राभाखौबो होनो गोनां जानो हागौ। बेबायदि होयोबा BPF पार्टिया ओरैनो देरहाखायो। नाथाय BTCनि पावारखौ हमथानानै लाखिनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा बारा सुबिदा होआखैमोन। सोरबा राजबंशी, सोरबा गुबुन माखासे हारिफोरखौ दाथ' उफाय गैया। जोंनि नुहुरनायाव हाग्रामा महिलारि सारा सोरबा बाङालिखौबो केन्डिडेट होनो गोनां जागोन, सोरबा सावथालखौबो, सोरबा बांगालखौबो, सोरबा नेपालिखौबो, गुबुन गुबुन जनजातिफोरखौ हाग्रामा महिलारिया केन्डिडेट होनानै देरहाहोनाय बा देरहानाया स्पष्टखौ जों नुहुरदों। गबिन्द बसुमतारीनि माखासे एनआरसिनि सायाव बाथ्रा बुंनाय आरो सानैसो बर' MLA मा बुंदों भिडिअनि फुटेजाव खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन। गबिन्द बसुमतारीखौ जों स्ट्रङै सिमा बारायनाय XNDB-फोरनि आरो XNDB-फोरनि केसनि बेफोरनि आसाम एसेम्ब्लियाव बांसिनै गबिन्द बसुमतारी आरो जायफोर XNDB-नि बेकग्राउन्डआव थांनाय बिथांमोना बुंनांगौनि गोनांथि जों नुहुरो। स्ट्रं आसाम एसेम्ब्लियाव जाय मानसिया बुंनो हायो बेफोरखौसो जों खोनासंनाय बांसिन नुदों। जेरै उकिल गगৈ सारा हारसिंनो आसामनि अलराउन्डार बाथ्राखौ बुंनानै एसेम्ब्लियाव जेरैबायदि स्ट्रं, जोंथ' नुदों आसाम एसेम्ब्लियाव उकिल गगৈ गैयाबानो रावबो MLA-फ्रा बुंग्रा जों नुवासै। बिनि थाखायनो उकिल गगৈ बायदि जुदि बर'नि गेजेराव सानै MLA थायोबा बर'फोरनि माखासे मोननो गोनां माखासे दफाफ्रा थाबैनो जों जाफुंसारगोनखौ जों नुहुरो। बयबो मिथिगौ गामियाव थां, टाउनाव थां, हौवाफोरनाव सों, हिनजावफोरनाव सोङो, आदिबासिनाव सोङो, नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो, नोङो हिन्दुनाव सों, मुस्लिमाव सों, बयबो बुंगोन नांगोल नांगोल नांगोल। BPF-आ थगायनाय। BPF-आ माखौ थगायदों? बिथाङा जेबो मिथिया बियो। फरायसाफोरखौ थगायदों। दा जे सुपार 50 होनदों, बे सुपार 50-आ प्रमद बर' बानायाखै, UPPL बानायाखै। नोंथांमोना मोजाङै बेखौ हगारनानै हो। खाम्फा बरगयारी बानायदों हाग्रामा महिलारिनि दिनाव। 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रीफोरखौ सेनियर IAS, सेनियर IPS फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो UPSC कचिंनि थाखाय फाथायदों। आरो बेनि थाखाय जोङो सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन। बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 मार्क्स लादों बिसोरनो जोङो 10,000 करि स्कलारशिप होदोंमोन। 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000 जोङो स्कलारशिप होदों। PhD खालामनाय, NIT खालामनाय स्टुडेन्ट्सफोरनो जोङो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। IIM खालामनाय, IIT खालामनाय, मेडिकेल फरायनाय बिसोरनो जोङो 2 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों बिसोरनोबो जोङो 3 लाख जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। बेफोर खामानिखौ गासिबो जों खालामबोजोबदों। दा बिथांमोनहा 25नि जायगायाव 50 जन खालामदों, मोजां खोथा। खिन्थु बेखौनो नामाकरन होनानै सुपार 50 गावसोरसो खालामदों, जों खालामाखै होननानै बुंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जेसेबांखि बुङा मानो इन्टेलेक्चुयेल्सफ्रा गासिबो मिन्थिजोबगौ जे बे खामानिखौ खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि दिनावनो खालामदों। स्कुल गंसे थिं गोनां गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव 1 किल'मिटार फिस लामा गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव फिसा 2 फुटनि कालभार गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव दालां गंसे गैयामोन, बेखौ मानो बावजोबखो? जोंनि जायगायाव डिस्ट्रिक्ट अफिस दंमोन नामा? क'क्राझारल'सोमोन। जोंनि जायगायाव साब डिभिजन अफिसेसफोर दंमोन नामा? जायनि दारैहाय ओनसोलाव इउनियननि कार्यकलापा फैयो, जायनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा मोनो। बिदि जेराव सिस्टेम माबा दंमोन नामा? प्रशासननि बेबस्था दंमोन नामा? जों दिनै बेफोरखौ गासिबो सिजोल खालामजोब्बाय। मोनबै डिस्ट्रिक्टआव जों रानबाय, 10टा साब डिभिजनाव जों रानबाय। सिस्टेमा फैबाय, अबस्था फैबाय, प्रशासन फैबाय। बिनि दारैसोना स्कुल कलेज जोंनि जायगायाव फैबाय, हस्पिटाल जोंनि जायगायाव फैबाय। एग्रिकालसारनि जि इरिगेसन सिस्टेमनिफ्राय आरम्भ खालामनानै कृषकफोरनो मा सहाय सहजुगिता नांगौ, मा नांगौ, हासारनिफ्राय लानानै गोदान टेक्न'लजि बाहाय लाबोनो हाबाय। जों बेबायदिनिफ्रायसो लाबोदों। गतिके बेनिफ्राय आरोबाव गोजौआव थांनो, बेनिफ्राय साबसिन जोंनि हेल्थ कन्डिसनखौ फोसाबनो, जोंनि एडुकेसन अबस्थाखौ आरोबाव फोसाबनो, जोंनि सामाजिक अबस्थाखौ फोसाबनो, अर्थनैतिक अबस्थाखौ फोसाबनो, बेनि बेबस्थाफोरखौ जोङो गभर्नमेन्ट फैयोब्ला आरो साबसिन खामानि मावलांगोन। चिरां दुवारसा आंनि समस्ति, आंनि समस्तिया आंनि न' नंगौना नङा? CM-आ कंग्रेसनियानो जाथों, BJP-नियानो जाथों, चिफ मिनिस्टारा चिफ मिनिस्टार, बेयो हेड अफ द स्टेट, बयनिबो थाखाय चिफ मिनिस्टार। बिथाङा आंनि न'आव फैदों। आङो बिथांखौ लोगो हमनो थांनायाव ना UPPL-नाव सोंगोन
ना आंनि पार्टिनि मानसिफोराव सोंगोन आं सासे नेता बिथाङा सासे नेता 15 बोसोर आंनि राजनैतिक खालामनाय समावहाय बिथांजों अथ'प्रथ' सान हर जोङो रायलायनानै खामानि मावदों बिथाङा आंनि न'आव फैदों आं बिथांखौ रायलायनांगोन ना रायलायनाङा बिथांनो साहा कापसे दै ग्लाससे होनाया आंनि दायित्व नंगौना नङा बे ओनसोलनि समस्या बाहाय मा नांगौ नाङा ब्रिफ खालामनाया आंनि दायित्व नंगौना नङा दिनै गोदान सरकार जादों गोदान नेताफोर फैदों होननानै बिसोरनि सायाव आं सोनारनानै थानाया बे जाम्बा जागोन ना सिगांनि खामानि जागोन गतिके आं बिथांखौ लोगो हमदों बे खारनाव बिजेपिआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै जोंनि जायगायाव फैदों आंनि न'आव फैदों बे हिसाबै मान सन्मानै बिथांखौ लोगो हमनानै जोंनि जायगानि समस्यानि प्रति बिथांनो आङो माबा खालामदों ब्रिफ खालामदों जोबनाय बेलायाव नोंथांमोनखौथ' दिनै बर' रायजो राजाफोरा अनसायखादों बिपिएफ सापर्टारफोरखौ मा अननाय बावहरगोन माबोरै बरायगोन गोलाव समनि उनावहाय जोङो बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो जिल्लायाव बयबो रायजो राजाफोरजों इन्टारेक्सन प्रग्राम लादों आरो बिसेसकै वार्कार मिट खालामदों बेनि उनाव जोङो ब्लक हाबगोन प्राइमारि हाबगोन 1 बोसोरनि बारा जाबाय लोगो मोनलायिया मोनफ्रोमबो ओनसोलावनो मा खोथा लानानै थांनो मा खामानि मावहैनो मोनसे कनफिउजन अबस्थायाव दङ दा रायजो राजाफोरनि सिगां आंना अनुर'दा बेनो जे मानो सिरि थाखो होननानै साननानै लानो नाङा बिपिएफआ गैला नामा होननानै साननो नाङा बिपिएफ नेताफ्रा मा जेबो खामानि मावनाय नंला नामा होननानै साननो नाङा राजनितिकआव जेननाय आरो देरहानायबो थायो जों जेनबाय जेबा एसे समखौ जोङो सिरि थाथ'नाया मोजां श्री गोविंद चंद्र बसुमतारी माननीय चेयरमेन डांगरिया আজি বিধায়ক আমিনুল ইছলাম ডাঙৰীয়াই যি বিষয়টো উত্থাপন কৰিছে তাৰ ওপৰত মই কেইখনমান ক'ব বিচাৰিছোঁ যে এখন দেশৰ সুৰক্ষাৰ কাৰণে আৰু দেশখনৰ যে নাগৰিক তেওঁলোকৰ সাংবিধানিক অধিকাৰ দিবৰ কাৰণে বিশেষকৈ দেশত যাতে বিদেশীৰ আধিপত্য নচলে বা বিদেশীৰ নাগৰিকসকলে নিজৰ ইচ্ছামতে ঘূৰা ফুৰাকৈ বৈধ নাগৰিকসকলৰ সা সুবিধাৰ পৰা বঞ্চিত কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে ডিটেনশ্যন কেম্প ৰখা উচিত আৰু এই কথা চিন্তা কৰি অসমত 2008 চনত গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ নিৰ্দেশমতে আমাৰ ডিটেনশ্যন কেম্প স্থাপন কৰা হ'ল আৰু সেই সময়ত যেহেতু আছু আন্দোলনৰ যি চুক্তি হৈছিল চুক্তি আধাৰত অসমৰ নাগৰিক পঞ্জী নিৰ্ধাৰণ কৰা হৈছিল নাগৰিক হয়নে নহয় সেই বিষয়ে অনুসন্ধান কৰি থকা হৈছিল আৰু এই অনুসন্ধানত বহুতক ডি ভোটাৰ বুলি চিনাক্ত কৰা হ'ল ডি ভোটাৰ বুলি চিনাক্ত কৰাৰ পিছত তেওঁলোকক কেনেকৈ ৰখা যায় যেহেতু মুকলিকৈ চৰি ফুৰিব দিয়া নহ'ব এই কথা চিন্তা কৰি এই সিদ্ধান্ত লোৱা হৈছিল যেহেতু এখন দেশৰ নিজৰ স্বাধীনতা ৰক্ষাৰ ক্ষেত্ৰত বিদেশীসকলৰ আধিপত্য যাতে নাছে কথাখিনি সুৰক্ষিত ৰখাটো দেশৰ চৰকাৰী সিদ্ধান্ত কৰি এই কথাখিনি ব্যৱস্থাখিনি কৰাইছিল আৰু সেইকাৰণে আমি বিশেষকৈ মই ভাবোঁ যে আমাৰ দেশৰ সুৰক্ষাৰ কাৰণে ডিটেনশ্যন কেম্প প্ৰয়োজন আছে আৰু যিসকলক ডি ভোটাৰ হিচাপে ডাউটফুল নাগৰিক বুলি সন্দেহযুক্ত নাগৰিক বুলি পোৱা হৈছিল তেওঁলোকক মুকলিভাৱে চৰিবলৈ নিদি তেনেকৈ ডিটেনশ্যন কেম্পত ৰখাটো দৰকাৰ কিন্তু এই কথাখিনি মনত ৰখাটো উচিত এইখিনি মই চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যিসকল ডি ভোটাৰ হিচাপে তাত ৰখা হ'ল তেওঁলোকৰ সঠিক সময়ত বিচাৰ কৰি যদি কিবা হয় নাগৰিক নহয় বুলি প্ৰমাণিত হয় তেতিয়াহ'লে তেওঁ যিটো দেশৰ নাগৰিক বুলি প্ৰমাণিত তাত পঠাই দিব লাগে আৰু ভাৰতীয় নাগৰিক বুলি প্ৰমাণিত যদি হয় তেওঁক এৰি দিব লাগে কথাখিনি মই সমৰ্থন কৰোঁ কিন্তু ডিটেনশ্যন কেম্প একেবাৰে নালাগে বুলি কোৱাটো যুক্তিসংগত নহয় স্বাধীন দেশ হিচাপে স্বাধীন দেশৰ নাগৰিকসকলক সুৰক্ষিত কৰাটো চৰকাৰৰ দায়িত্ব আৰু দায়িত্ব চৰকাৰে ঠিকমতে পালন কৰিছে আৰু ইয়াত আমাৰ বিশেষকৈ অসমত 2008 চনত 6টা ডিটেনশ্যন কেম্প বনাব লাগে বুলি হাইকোৰ্টে অৰ্ডাৰ দিছিল ইয়াক নিৰ্মাণ কৰা হ'ল বিশেষকৈ 2018 চন কেন্দ্ৰ চৰকাৰৰ অনুমোদন ক্ৰমে মতিয়াত প্ৰায় 2,88,000 হেক্টৰ স্কুৱাৰ ফুট এনেকুৱা ডাঙৰ এৰিয়া ডিটেনশ্যন কেম্প স্থাপন কৰা হ'ল এতিয়া যিসকল তাত আছে তেওঁলোকক মোৰ চৰকাৰৰ ওচৰত এটাই অনুৰোধ যে যিসকল ভাৰতীয় নাগৰিক বুলি প্ৰমাণিত হয় তেওঁলোক হিন্দুৱেই হওক বা মুছলিমেই হওক বা যিকোনো ধৰ্মৰ লোকেই হওক তেওঁলোকক এৰি দিব লাগে আৰু যিসকল সঁচাকৈ ভাৰতীয় নাগৰিক নহয় বুলি প্ৰমাণিত হয় তেওঁলোকক যি দেশৰ নাগৰিক তেওঁলোক তালৈকে প্ৰত্যাৱৰ্তন কৰিব লাগে আৰু ইয়াৰে এটা নিৰ্দিষ্ট সময় ঠিক কৰি ভাল হয় আৰু ডিটেনশ্যন কেম্পত থকা মানুহখিনিক মানৱীয় দৃষ্টিভংগীৰে তেওঁলোকৰ যিখিনি সেৱাৰ প্ৰয়োজন
সেইখিনি প্ৰয়োজন দিব লাগে এইখিনি মোৰ চৰকাৰৰ ওচৰত অনুৰোধ ডিটেনশ্যন কেম্প বুলি ক'লে আচলতে আমি অন্যান্য দেশতো পাওঁ আমাৰ ৱেষ্ট বেংগলত তেনেকুৱা ডিটেনশ্যন কেম্প আছে কিন্তু তেওঁলোকৰ অৱস্থা কেনেকৈ নাজানো কিন্তু ডিটেনশ্যন কেম্পৰ ব্যৱহাৰ আজি বহু বছৰ আগৰ পৰা হৈছে হিটলাৰৰ সময়তো ডিটেনশ্যন কেম্প স্থাপন কৰা হৈছিল বা ৰাছিয়ান মুভমেণ্টৰ সময়তো ডিটেনশ্যন কেম্পৰ তেনেকুৱা ব্যৱস্থা আছিল আৰু সেইবিলাক ডিটেনশ্যন কেম্প অতি জঘন্য আছিল কিন্তু মই ভাবোঁ অসমত যিখিনি ডিটেনশ্যন কেম্প তাত অমানৱীয় তেনেকুৱা ব্যৱস্থা একেবাৰে হোৱা নাই সেইকাৰণে দেশীয় হোক বিদেশী হোক ডিটেনশ্যন কেম্পক যিসকলক সন্দেহ কৰি ৰখা হৈছে তেওঁলোকৰ যাতে মানৱীয় ব্যৱস্থাখিনি দিয়া হয় সেইখিনি মই অনুৰোধ কৰিছোঁ বিশেষকৈ চৰকাৰক কিন্তু আমাক ডিটেনশ্যন কেম্প লাগিব কাৰণ বহু সময়ত ডিটেনশ্যন কেম্পৰ প্ৰয়োজন আছে আৰু বিদেশী বুলি সন্দেহ কৰা লোকসকলক হয়তো এতিয়ালৈকে নাইবা কাইলৈ পৰহিলৈ হয়তো বিদেশী আক্ৰমণ হ'ব আৰু সেইকাৰণে এই কথাখিনি চিন্তা কৰি আমাৰ ডিটেনশ্যন কেম্প ৰখাটো উচিত আৰু ইয়াক আমি ভালকৈ মেইনটেইন কৰিব লাগে মাত্ৰ তাত থকা মানুহখিনিক আমি যাতে মানৱীয় দৃষ্টিভংগীৰে ব্যৱহাৰ কৰা হয় সেইখিনি অনুৰোধ কৰি মোৰ বক্তব্য হৈছে থেংক ইউ জিৰণ বসুমতাৰী মানগোনাं बुंथिगिरि sir beaw the amendment bill 2025 of the missing Devara Kosari the Tengal Deuri Sonal Kosari Rava Hasong and Tiwa Autonomous Council the manba Seta Council जोङो जेरैबायदि जोंनि थागिबि मानसिफोरा गाव खुंथायनि थाखाय गोबाव सम बावहाय जोङो जुजिबोदोंमोन नांबोदोंमोन आरो बे जुजिबोनाय नांनायनि गेजेरजों दिनै सरकारा बेखौ मान्यता होनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनाय हा हुनि रैखाथि अल राउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ हाबा मावनो थाखाय दिनै जोंनो बेखौ स्कप होदों आरो बिनि थाखाय जों गिबियावनो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो थेंक्स होनांगोन बिथांनि दैदेननाय जे सरकार बे मोनफ्रोमबो एलेका मोनफ्रोमबो जाति गोष्ठीखौ जेरैबायदि उन्नति खालामनो थाखाय बिथाङा हाबाफारि लादों दा बिनिखायनो आं बेयाव मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे मइतो ক'ব বিচাৰিছো যে এই 7টা কাউন্সিলত আমি অতি শীঘ্ৰে যাতে উন্নতি হ'ব পাৰে বা উন্নতি পথলৈ যাব পাৰে তাৰ কাৰণে এই 7টা কাউন্সিলত অতি শীঘ্ৰে আমি ইলেকশন বা নিৰ্বাচন পাতিব লাগে ইয়াৰ লগতে আমি পানটো যেটো কথা কৈ আছো এই পানটো ইনক্ৰিজ কৰিব লাগে আৰু স্পেশালি বড়ো কছাৰী যেটো অটোনমাস কাউন্সিল তাত আমি যিখিনি ভিলেজ নটিফিকেশন কৰিব লাগিছিল এটো নটিফাই কৰি এটো ব্যৱস্থা কৰিব লাগে যাতে আমি সৰকাৰৰ পৰা যিখিনি ধন ৰাখি পাওঁ এইখিনি আমি সঠিক পথত ব্যৱহাৰ কৰিব পাৰো আৰু ইয়াৰ লগতে এই কাউন্সিল বোৰ্ড আমি কেতিয়াবা দেখিবলৈ পাইছো তাত আমাৰ যিসকল অফিচাৰ্স আৰু ষ্টাফ তাৰ নাটনি হোৱাৰ কাৰণে কেতিয়াবা কোনো কাম বা কোনো স্কিম ইমপ্লিমেন্ট কৰোতে বহুত অসুবিধা হয় এইটো লক্ষ্য ৰাখি পেলাই চৰকাৰে আজি যিখিনি ইয়াত এমেন্ডমেন্ট বিল আনিছে নিশ্চয় তাত বহুত আকৌ কিছুমান ইনক্লুড কৰিব লগা আছে এটো ভালকে চালি জাৰি চাই যিখিনি আমি ইয়াত অনুভৱ কৰিছো এইখিনি নহলে আমাৰ কাউন্সিল বিলাক ইয়াত উন্নতি নহব বা এইখিনি নহলে আমি কাম কৰিব নোৱাৰিম এই গতিটো ব্যৱস্থাটো কৰি যাতে আমাৰ এই কাউন্সিল বৰ ভবা কৰা আমাৰ জনজাতীয় লোকসকলৰ আমি উন্নয়ন পথলৈ লব পাৰো বা আমি সুৰক্ষিত কৰিব পাৰো তাৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগিব সেই কাৰণে মই আপোনাৰ সন্মানীয় বুংটিগুৰি ট্ৰডি মই বিভাগীয় মন্ত্ৰীক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো যাতে তেখেতে ব্যৱস্থা লয় আৰু ইয়াৰ লগতে মই এটা প্লাস কৰিব বিচাৰিছো আমাৰ ইয়াৰ 7টা কাউন্সিলৰ বাদেও যিহেতুকে অলৰেডি আদিবাসী ৱেলফেয়াৰ ডেভেলপমেন্ট কাউন্সিল আৰু লগতে কোচ ৰাজবংশী ডেভেলপমেন্ট কাউন্সিল আমি ইয়াত গঠন কৰিবলৈ সক্ষম হৈছো বা গঠন কৰা হল সেই কাউন্সিলবোৰতো পান ইনক্ৰিজ কৰিব লাগে বুলি মই অনুভৱ কৰিছো কাৰণ হিহঁতৰ এলেকাবোৰ ডাঙৰ এলেকা আছে গতিকে এই গোটেই কথাটো বিবেচনা কৰি যাতে চৰকাৰে হাতত লয় আৰু আমাৰ প্লেস কৰিব আমাৰ বিত্তীয় মন্ত্ৰী ডাঙৰীয়ানিয়ে তাত যেটো ভালকে ইনক্লুড কৰে তাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো ধন্যবাদ